Lagau. Branded dah. Everybody on by. Thank you. Mở ra hình cho mình thương. Hello, lover, Kulumbai, boy, ko borebai. After a long time, I am at my channel. So guys, dini video jawa nei. Hello, Fombai ni birthday. Hello guys. Bitangku capture wish kalam morning video. Hi, happy birthday Fombai. Thank you so much. Da bini kan जों बिथांनि birthday celebration खालामनो थाखाय चिपफ्राव थांगोन. बिनि सिगां जोङो अमा बेदर लायनो थांगासिनो दङ. माय थाङो आयं? ओइ साहिल. जोङो अमा बेदर लायनो थांगासिनो दङ. बिथांनि गोरलै birthday celebration खालामगोन. जों बेयावनो गोजोननाय दं फंबाय नङा? So जों दा हाथायाव थांगौ सामग्लाव अमा बेदर लायनो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय. जोङो लोगोफोर 10 जनसिम जागोन ने? So चलो. मेजेम गोजा ओंखारा संनानै जानाय दरा. Only खालि मेजेम. मोदोम फटासेबो दाहर. 400 टाका केजि. गोबां गोदा गोलैबाय. बेवहाय 1.5 केजि दा बहाय? ओमफ्राय 200 टाकानि आधा केजि अबोदो दे आयं आदै. मोदोम मेजेम गलाय मिसा हर. 800 टाकानि जों लाखांबाय अमा बेदर सामख्ला मार्केट बियो समबार दिनैहाय समबार ओमफ्राय सेनबो लाजोबबाय फंबाय अमा समा लाजोबबाय आदा मा खुलुमबाय गोबावसैमोनरा गासैबो लाजोबगोन ग्लेमार दं we are riders coming wow welcome bro welcome one selfie bro one selfie photographer belum Lagau oh नै bisa फैगौ बेथ' सब ओंखारना जोबदों नै जों एलबाजान समोसा लोगोफोर बिराद समोसा बेजान ओंखाराखै एफारा बालायनाय लामानायगासिनो दङ राइडारा आंसोरा बौ अके लोगोफोर जों दा मोनफैबाय ओमफ्राय गारिफोरखौ जों दोनजोबबाय नै आदा माय थांनाय जों दै बानानै सिङाव जाहैनोसै लागाव आदा वाह सेक्सि ओइ बर्थडे बय खामानि थानो जाना हनै बर्थडे बयखौसो बर्थडे बय खामानि मावा नों जाखावगोन लोंखावगोन नै खनो खोथायैखाय नागारा जों बारनांगौ नै लोगोफोर नै मोननै दैयाव बारखानांगौलै थो मोनसे लानोसै आदा आगाव सफैबाय नै आयुषबाय लागाव नै दा नै सोखानाय दा फंबाय आदा किशोर लागाव आदा तुषार लागाव सहैबाय आदा गामसा गानबाय नोङो लागाव दे लागाव वाह जाबाय नै आदा मोनहांबाय लागाव सावदों संख्रि होनाङा दा गलायनि ज' खालामजाबायलै दा होथ'सै लागाव नेलादो जोंनाफोर नेलादो फंबायफोर नेलादोरा जानायसै बावले birthday to you happy birthday to you happy birthday dear Albert happy birthday to you happy birthday happy birthday thank you ơi đây là không thế vậy là không may nơi sản xuất của tôi tôi không thế lagau đây ada nama deh ơi ngali yang lah sora
everybody फंबाय मोजां हिनजाव मोनथों लागाव वे गेजेराव दोननायबो दोनदो दे जाय फाराबारि जादोलै सोर जा दाजा खोथा गैया दोनना जाबाय जेबादि जाबाय रा माथो गोखामथार माथो माथो गोमोन मानो मिला Bắt đầu đi về nhỉ má xong cái moza moza best friend man ibar maza mau nih maza mau best friend 보통 진짜 뭐 먹이들 ini dompora 보통 best friend ah sama lengan जानायाथ' जाखांबाय ओमफ्राय एबार जाय फाराफारि दियाव फुफुं फाफां बाथुमलायनायसै भाराया दियाव फोदावदोलै दारिनोसै सेंबक मोनसे लाबोदों 10 थारा नों बेखौ सिखमानानै दोनदों गोमानिहाय बिदि अननाय दाखालामग्रा मिथिबाय दा 샘분이 말라가는 데네. 아, 저 원래 안 받아가냐? 또 लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय enjoy खालामबाय enjoy खालामखांबाय बै गामसा गाननो दिना एबाराव जोङो बेवहाय फुफुं माथो नै सेम्पुफ्रा नै दांखेलबा दंखायो नाय दांखेल एकदम बरिया ब्रेन्डेड दा फंबाय बा मा जायो दानलाय आङो जादलाबायदि मोनजाला जाबाय लागाव आन्थुसेबो जानिङा आथिं बिजौसे बे दैयावनो दुगैनायसै जोङो गाव लागाव udah datang sih này nơi shampoo hojobaय मा नामलाय बियो Sunslick shampoo ता न'आव थांनानै दा दुगैलांसै लागाव जों मोनसे गान रोजाबनो थाखाय आखायाव लादों रोजाबगोन जोंनि मिस्टार फंबाय आयुष बसुमता नारिमोनलाय आयुष्मान नारिनारि जों फंबायखौ खावलायसै जागोन खोमसिनि गुसु बेहरा saya maya sakang saya ini kaya ya मा खालामदों देखो गाइस प्यार मोहब्बत इनका Wah!